네. Wow. How it feel? How it feel? Oh my god. To ni, tao sẽ clear benda. Dosen phải zoom ya ni. Puri ni ayu. Wow. Oh my god. Hey guys, welcome back to my YouTube channel. Talak 다시 당가시네 나툴라니 프라깅 뜨가르나 또 자이자이 마네 시간이 피지 나이드원 가시고 마네 위치가 올라는 거 너무 봐 talak ni 오리버리 소면나 자가블나 아유 비오네 나툴라니 프라 송고렉 니 마네 기스터 두가 자가니 마네 비바르 그자 가시고 서그 fu리 바이디 나데이 talak 나이네 나이 가시가 커이네 우노니 talak 나이네 비바르 그자니 아유 비바르는 그자 마티 마네 이러 가세 흐슬랑이네 가세 흐슬랑이네 러 당가신 옥신 라카 네 yes माने ऑक्सीजन लाखाव सार ना माने हाजो गाखोनायाव बिराद माबा जायो ना किन्तु ऑक्सीजना नाथुरानि रुजुनायाव बहुत बारानियाव माने मोजां आरो ना मेंबाय आयो नलाय हाला दसेनो आयो इसोर सां समायना जागा थ' Wow! Mana जोंनिया zero थांनायनि टारगेटआ मेनलि बिबारसोमोन ना जेनेबा लाचुं हिमथां भेलि बेफोराव माने बिबार थायो आरो ना ओरैनो जोंनियाव फैबाय मोनबाय सानना नाय जों दा नै नाथुलाखौनो हायाखै बे थांनायाव मा जागौमोन बेफोराव अभार जागौमोन बिनिया आरो हाइटआ बारा गोजाना बारा आरो ना ओश तलाय फनायदो दे deh kusen lakan hala muno kusen lakan hala hei karena mencari saya liu sang semuanya jangan tanah aku deh sundar per ayo ini hai telepon deh nih jangan ini benar nah halo nama ayo 이샤라 서르지네 상 소매나 서지등니 아예 잔나 철거래 아예 नोंथांमोना बेस्ट माने बेस्ट निख्रुइ लाइफनि माने नि जागा फै नाथुला पास आरो बिबुनि टाइमाव जुलाइ बेस्ट आरो बिनि सिगाङाव एप्रिल मे जुनाव बेस्ट टाइममोन आरो बेफोरो बिबारफोरा आरो माने बारा दंमोन आरो बेयाव एसे बरफबो मोनगोन आरो थ' दाबो बेस्ट इसोरा जोंखौ बहुत हेफाजाब होदों फैनायाव अखा हायाखै मा हायाखै माने फट' लानोबानो जोङो सान्दुं दुंनो हायो आरो इसोरा बेबायदि तलायफोर नै माथि नाय बिबार खिन्थु इसे रिक्सिबो दं नंगौ नङा मानोना हाग्रासो ना लामाया नैबे खिन्थु इखिना माने गासैबो बिबार बारि दै इफोर हा थ' एसे मोसाफोर थानोबो हागौ बेखौ एसे गिनो ओंखारो आरो तलायफोर नै रिल्सनि थाखाय बेसेबां थान्दाबाबो नै जेकेट खुबावबाय बिनिया मिथिया खिन्थु मिसा माबा बुंना खुबो खुनायालाय समायना जागोन ना बेफोराव माने फैबाय थानाय जाया बेखौ एसे इन्जय खालामसै आरो ना एसे मेम'रि हिसाबै एसे फट' सट' रिल्स भरपूर के लेंगे हम come on okay wow how it feel oh my god थ' नै दासो क्लियारमोन ना दसेनो फैबाय जोमैया नै थ' दा जों ओंखारसै गोजांबाय हाला गोजांबाय मुखिल' आरोलाय नै लोगोफोर आं मोनसे सानदों आरो ना जिहेतु फैबाय न'आव एसां गोजौआव एसां गोजानाव बे जायगाफोराव बारा फैबाय थानाय जाया बेनिखाय बिनि मोनसे मेम'रि हिसाबै मोनसे आं अन्थाइ लांफानो बिनिफ्राय आङो अन्थाइ नाथुला पासनि बेखौ लानो नामा आं निखौ लानोसै नामा निखौ लानोसै yes oh it's a memory of Nathula Pass yes आरो बिसोरो फैगासिनो जिर' पइन्टनिफ्राय जों माने बिसोर मोनागोन जोंनिया मोनागोन आरो ना माने ग्रुप जाफैसिगोन बिसोर थांबाय 0 पइन्ट जों थांबाय नाथुला पास बिसोर फैफिनबाय ग्रुप जागोन आरो ना ओमफ्राय गाबोन जों न'सिम होलांसै Let's go. Nukala. Cep nukala nih. Ayo. Pra mana zoom in, pakai zoom kau bina. Before zoom ada uno, zoom ni mana kau guys kira. Dari video kau tak mungkin ada orang. Orang ada hiring ada.
또는 다이슨 서인수 갱독 또는 이즈냐 자라 안시네 코르기 베네 맞아요 알래 맞아 그럼 미만시트 마네 라메 왕 마이 하림 리스피로네 마네 상무자 라마네 아르 슬로핑 마네 비티 마네 응카르네스 네 다텐 순기야 마네 이제 스피드 페네 자베 비오네 맞아 그테니 지키 지야 갱톡 문인 다산디 only 17 도당 시가르나 17 kilometers 포네 다이슨 소유 갱톡 다이슨 탕가시네 Queen Sport nih menjadi restoran nabi ra somai nade, mana everybody somai nade nentang nunggu sendiri deh. Tuh ada iseng mana rumah, bekutin bayi, bayi sih dapat mana mana bayi deh, dapat jaga sendiri, apa sendiri? Saya tak jaga na, mas tahu na. Tuh dapat sih pergi sopiga sini mau masuk, kata usahagin. Datanya bajiga sini sari pasta, mana cerna nih. Pernah bisa sopigin na, sari kata orang na, saya tangdu ban 0.0. Tuh bisa sopiga sini, present kabut, nosim, hilang cerna. Tuh ini last day. Yang tahu betul bingkai, isi mana time sekian tahu na, isi mana Queen Sport apa isi berencana. Tolong kawan so we buy Queen Sport. What a beautiful! Oh my God! Ra nusikira. Light camera action. This is Queen Sport. Oh my God! What an iconic! Wow, iglu itu na? Parking apa? Parking ni usang. Two wheelers parking nyuruhin deh. Tolong friend ada nih Queen Sport. Oh my God, what a luxury, what a iconic. Hai Munwa, hello. Masih musang, ayu. So ini bisa kayak awan free geng, ini free बहुत गहाय हो. तो कोई बैर ना नहीं. देखा चिंता हमने पूरी नहीं ayu. So kelas udah nih. Wow. ZWRBW Boro. Ajo Daulwan. Oh my God, ayo masih somena. First time lebih di yang dia mau bidi sobo. Oh my God. Wow. Impressive na? Ini pencapai menu. Nancro, dampura buri. How much? Namun? Ayo nih, mau apa ya? Pai gede pun pai nih, sunya pai gede aku lah. Kau dulu, siang keliu, legom tak kayak. A must visitable place Gangtok me mane body refreshment na बहुत luxury bye bye mane bye bye गाबोन जों थांगासिनो बेनिखायनो जोंनिया बिदाय होनो फैदों र'आ बिदाय होनो फैदों आङो मोजां थांदो लाहे थां थैंक यू सो मच बहुत अच्छा लगा हाँ सिक्किम में आके बिराद मोजां मोनदों बहुत मोजां मोनबाय टेक केयार ब्रो सरखान से ना ब्रोनि लोगो मिलते गाबि ठीक है दायो जों अर्डार होबाय मोननै कल्ड कफि बेसेबां दामा बेसेबां दायो जों मोननै कल्ड कफि होबाय जायनि दामा बेसेबां मोनलै 250 ना मोनसेयावनो बेसेबां मोनलै 275 per one glass खालामदों आरो ना बिदि लाक्जारियाव आरो बेफोरनिबो माने फट'फोरनिबो फैसा होनाय जायो आरो ना फट' माने जिखिजाया एसि फट' भिउनि थाखायबो माने फैसा होनाय जायो आरो ना माने 50 थाखानि बुस्थु बेफोराव 250-200 जाफैयो लोगोफोर नै सहैबाय जोंनिया कल्ड कफि मोनसेयाव बेसेबां 275 per glass दे होदो आरो दाम फ्रेस दाम बुंगासिनो आरो नै आरो मा जागोन दामफोरा खारफाखायो नाय दामफोरखौ नायनि फ्राइड चिकेन बेसेबां 395 आयै आङो माने जेनुइन मानसि ना आं थगाया मिथिबाय ना टेस्टआ 50 थाखानि बायदि थगायनाय ओरैनो बारा वाव बुंना लाब गैया आरो ना 50 नङा जिखि जाया नर्मेल कल्ड कफि जोंनि 80 थाखाफोर मोनो ना 80 थाखा 100 थाखाफोराव सेम जास्ट नर्मेल
बिनिफ्राय बेयावनो जासै आरोना 250 275 आरोना पार ग्लास हमनाला 100 200खौ एरैनो होगारनाय जायो आरोना बे भिउनि थाखायनो बेसेबां मा होनों फ्राइड चिकेन थ' नोंथांमोननो एसे फुल भिउ देखायनोसै आं नै रेस्टुरेन्टनि फार्स्ट टाइम आंहा माने बिदि सुपार लाक्जारि रेस्टुरेन्टआव फैनाया नै सुपार लाक्जारि रेस्टुरेन्टलै थिग नायनि वाव माइन्ड ब्ल'इं सुपार लाक्जारिलै बावनो नैफोर रेस्टुरेन्टआव माने सासे मानसियानो गोसोबा 20-30 40,000नि माने जाना थांनो हागोन आरो बेयावनो माने ड्रिंक्सफोरा पेकसेयावनो लोंग्राफोरा पेकसेयावनो 1500 गाहाम दङ 15-2000 पेकसेयावनो सानदों होनबा मानसियाथ' पेकसे लोङा सानदों आरो जोंनि अकातनि बाहार ना जोंना नि अर्डार सहैबाय नि मा बुस्थु बेयो चिकेन मा चिकेन फ्राइनो खिन्थु दामाव नैबे मा मिलायदो दै माने 400 200 आजि गेलेबाय आरो जेनेबा 200 हिसाबै मिलायदो जागोन ना पसिस जागोन ने जागोन पसिस जागोन पसिया आधा केजि मोनबाय जों नै 240 थाखायाव एसे बे हिसाबै दामा एसे मिलायदों आरो लोगोफोर नै दायो जाखांबाय बहुद फट' थिखांबाय बहुद भिडिअ बनायबाय माने फुरा दामनि कुटुमबो उठायजोब्बाय आरो नैबे जों ककटेल्स बेयाव बानायो ककटेल्स नैबे माबा लोगोफोर नै नैबेनो जाबाय गेंटक टाउन माने नैबे गेंटक टाउननि बहुद सिङाव आरो ना गासै बेसेबांलै 11 किल'मिटार सिङाव नै ओइ जोंनि रुमानि खिनाव आरो ना बिराद गोजौ जोंनिया एमजि मार्कनिफ्राव एमजि मार्कफोरा नै दायो सहैबाय नै जोंनिया लोगो माने माबाफोरा जेरेक्स मोना आरोना थ' थांनानै बिसोरखौ लोगोआव मोनसे बरियानो देखायनोसै लेट्स गो लोगोफोर नायनै ओरैबायदि टुरिस्टनियाव गासैबो माने इयाव प्राय 70% टुरिस्ट जायो आरो इयाव नै बेनि थाखायनो फेमास गेंटकआ हा थौ नै जोंनि रुमा दायो गार्लस रुमाव जमा सफैदों खल' लोगोफोर नै जोंनिया सफैबाय जोंनिया हायोमोना बोरै 0 पइन्ट ना 0 पइन्ट एकदम 0 बायदियानोखा नोंलाय बोरै एक्सपिरियेन्सआ हेभि ना हामा ओमफ्राय जों गाबोन जों दा दिनै थांसै गाबोन जों फुङाव 7थायाव ओंखारनोसै आरोना ने गाबोन सिद्दा गेंटक बङाइगाव धामाका एकदम मेंबायाथ' नै मा जाखो एकदम अबस्थायानो गैला मेंनानै गाबोन ब्रेकफास्ट जाबाय लामावलांबाय होखाबाय डाइरेक्ट मोनसेल' स्टपेज जागोन जोंना यस अके वेस्ट बेंगल यस वेस्ट बेंगलनिफ्राय होलांसै गाबोन लोगो मोनसै नेक्स्ट भिडिअ दे थ' बिगिनासै दिनै भिडिअआ अके गुड नाइट बाय बाय